हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो इम्पोर्टेन्ट मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। बेनो जाबाय सलार पेनेल नोंथांमोना जायफोरनाखि एप्लाइ खालामदोंमोन एबा पीएम सूर्या घर बिजली यजना बेबायदि मोनसे नोंथांमोना स्किम मोननो हादोंमोन एबा माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बे कन्टेन्टखौ मोनदों। जायफोरनाखि नोंथांमोना बे स्किमखौ एप्लाइ खालामबाय बेनिनो नोंथांमोन माबोरैहाय जोङो बेखौ स्टेटास चेक खालामनानै नायफिननो आरो जोङो एप्रुभ जादों एबा एप्रुभ जायाखै बेनि फिजिबिलिटि एप्रुभेल जों बेखौ बोरैहाय चेक खालामनानै नायनो बेनिनो भिडिअ जागोन नोंथांमोना आरो लोगोसे जोङो बेखौ एप्रुभ जाखांनायनि उनाव जों मा खालामनांगौ मा प्रसेस बारलांनायनि गेजेरजों बेखौ जों मोननो हानाय जायो आरो मोनखांनायनि उनाव जों मा खामानि मावनांगौ बेफोर मोनफ्रोमनिबो माखासे स्टेप बाय स्टेप मिथिनो गोनां माखासे खौरांखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनानै लानो हानाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय जाहाथे मिथिनानै मोनो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम हाजासे शेयार खालाम जाहाथे गुबुनखौबो नोंथाङा मदद होनो हानाय बायदि लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ क्लिक खालामनानै अलाव होनानै ला जाहाथे बेफोरबायदि माखासे इनफरमेटिभ भिडिअफोरा नोंथांनि खाथिसिम सौहैयो आरो नोंथांमोनहा गोनांथि जानाय भिडिअनि जोहै नोंथांमोनहा मददखौ मोननो हानाय जायो। दायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय गोबावथार नोंथांमोननिसिम माखासे भिडिअफोर शेयार खालामनो हानाय जाया गोबां समनि आंखालनि थाखाय दायो अब्लाबो नोंथांमोनजों लोगो मोनफिनबाय फिन बे भिडिअनि गेजेरजों बेनिखायनो नोंथांमोनहा लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम जायफोरनाखि नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो मिथिनानै मोनदों आरो हेल्प जादों। दायो जोङो बेखौ माबोरैहाय चेक खालामनानै नायनो एबा चेक खालामनानै नायनो थाखाय नोंथांमोना जायखिजाया मोनसे ब्राउजार लादो। दायो क्रम ब्राउजारखौ आं लाबाय बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय टाइप खालामनानै हो जे सलार रुफटप बेबायदि सलार रुफटप टाइप खालामनानै नोंथांमोना सार्च खालामनानै हो। सार्च खालामबा जों गाहायाव बेबायदि मोनसे लिंक मोननो हानाय जागोन जे नेशनेल पर्टेल फर रुफटप सलार बेबायदि नोंथांमोना बे फार्स्ट लिंकआवनो नोंथांमोना क्लिक खालामनानै होगोन। बिनिफ्राय जोङो इन्टारफेसखौ बेबायदि मोननो हानाय जागोन। नोंथांमोना गासैबो माखासे अपसन्सफोरखौ क्लियारै मोननो हानाय बायदि बेवहाय डेस्कटप साइडआव होनानै ला। दायो आंना अलरेडि डेस्कटप साइडआव दंखायो बेनिखायनो आं बेखौ बानायनो नांला। दायो नोंथांमोना बेबायदि मोनसे इन्टारफेस नुयोब्ला एप्लाइ फर रुफटप सलार बेहाय क्लिक खालामनानै होदो। बेनि उनाव नोंथांमोना गोदान अपसन नुनो मोनगोन एबा इन्टारफेसखौ गोदानै नुनो मोनगोन बेबायदि रेजिस्टार हियार आरो लगइन हियार बेबायदि नोंथाङा नुनो मोनबाय। अब्ला नोंथाङा लगइन हियार बे अपसनाव क्लिक खालामनानै होदो। दायो अब्ला जोङो बेबायदि इन्टारफेस फैबाय जों गाहायाव बेबायदि मोनगोन जोङो बेखौ स्क्रल आप खालामनानै नाय नोंथाङा बेवहाय लगइन अपसन नुनो मोनदों। नोंथाङा बेवहाय नोंथांनि रेजिस्टार जानाय मबाइल नाम्बारखौ होदो बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय केपचा नुनो मोनदों केपचाखौ बेवहाय इन्टार खालामदो। इन्टार खालामखांनायनि उनाव गाहायाव नेक्स्ट नोंथाङा अपसन नुनो मोनदों बे नेक्स्ट अपसनाव क्लिक खालामनानै होदो। नोंथाङा अटिपि मोनगोन आरो बे अटिपिखौ इन्टार खालामनानै नोंथाङा नोंथांनि जानाखि एप्लाइ खालामनाय बै मोनसे स्टेटासखौ मोननो हानाय जागोन। दायो जोङो बेखौ बारलांनानै नायनोसै नोंथाङा नायलांबाय थाबानो जाबाय। दायो आङो केपचाखौ कमप्लिट खालामबाय बेवहाय नोंथाङा नेक्स्ट नुनो मोनदों नेक्स्टआव क्लिक खालामनानै होदो। दायो नोंथांनाव अटिपि फैगोन बे अटिपिखौ बेवहाय इन्टार खालामदो गाहायाव नुनो मोनदों। नोंथाङा अटिपि नुनो मोनबाय अब्ला बे अटिपिखौ नोंथाङा बेवहाय इन्टार खालामदो। अटिपिखौ नोंथाङा इन्टार खालामनायनि उनाव लगइन अपसन नोंथाङा गोथां गाबनि नुनो मोनदों बेवहाय क्लिक खालामनानै होदो। अब्ला बेबायदि प्रसेसिं जागोन। दायो जोङो बेबायदि मोनसे इन्टारफेस नुनो मोनबाय। नोंथाङा बेवहाय नोंथांनि स्टेटासखौ गासैबो नुनो हागोन जे नोंथाङा एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथांनि एप्लाइआ मा जानानै दङ नोंथाङा बेखौ बेवहाय नुनो मोननाय जाबाय। बेवहाय नोंथाङा नुनो मोनदों एप्लिकेसन एक्न'लेजमेन्ट नोंथाङा डाउनलड खालामाखैमोनब्ला एबा गोमाबायब्ला बे पेजखौ नांफिनगौब्ला बेहाय नोंथाङा फिन डाउनलड खालामनानै लानो हागोन। बेनिफ्राय नोंथाङा डाउनलड इ टकेन नोंथाङा नुनो मोनदों बे इ टकेनाबो नोंथांनि साबसिडि बेसेबांनि साबसिडि नोंथाङा मोनगोन बेनि मोनसे टकेन आइडि नोंथाङा बे सार्टिफिकेटखौ बेहाय डाउनलड खालामनानै लानो हानाय जागोन। बेखौ साबसिडि नोंथाङा जेब्लानाखि ड्राफ्ट खालामगोन एबा फैसा होगोन बे समाव नोंथाङा बेखौ नांगोन बेखौ डाउनलड खालामनानै लानांगोन। बेनिफ्राय साबमिट बेंक नोंथाङा बेखौ अलरेडि खालामखाबाय जेनेबा खालामनानै लाबाय जानांगौ बेखौ जों खालामनानै लानो हागोन। बेनिफ्राय फिजिबिलिटि बेवहाय एप्रुभ स्टेटास बेखौ नायदो नोंथांमोना फिजिबिलिटि एप्रुभ जादों एबा जायाखै बेखौ नोंथांमोना नुनो हागोन। बेहाय जादोंब्ला बेहाय ओरै टिक मार्क गोथां गाबनि जागोन। बेवहाय फिजिबिलिटि एप्रुभ जाखांनायनि उनावसो नोंथाङा इनस्टल खालामनो हागोन एबा नोंथाङा नोंथांनि न'आव सलार पेनेलखौ नोंथाङा मोननो हानाय जागोन। बे सलार पेनेलखौ नोंथाङा मोनोब्लासो नोंथाङा नोंथांनि भेन्डरजों कन्टेक्ट खालामनानै नोंथाङा मोनसे एग्रिमेन्ट जागोन एबा एग्रिमेन्ट खालामनो नांगोन आरो बे एग्रिमेन्टखौ नोंथांमोनहा मा होनो मोनसे बेवहाय अपसन नुनो मोनदों जे साबमिट इनस्टलेसन बे
अपसनाव क्लिक खालामनानै माखासे साबमिट खालामनो गोनां दं। बे मोनसे एग्रिमेन्ट पेपारखौ साबमिट खालामनांगोन एबा आपल'ड खालामनायनि उनाव नोंथांमोना बेखौ साबमिट खालामनो मोननाय जागोन। दायो बेवहाय फिजिबिलिटि एप्रभ बेहाय जाथ'वाखै आंनिया, बेहाय आं नोंथांनो जा दिन्थिदों बेवहाय फिजिबिलिटि एप्रभ जाथ'वाखै। बे जाखांनायनि उनावसो जानाखि सौफैयो सलारा, बै सौफैयोब्ला नोंथांमोना भेन्डरजों गाव गावनि भेन्डरजों एबा नोंथांनि गोनांथि जानाय भेन्डरखौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै बेजों मोनसे एग्रिमेन्ट जागोन आरो बे एग्रिमेन्ट पेपार एबा पेजखौ नोंथांमोनहा मा खालामनांगौ आपल'ड होनांगौ। नोंथाङा जे बेहाय नुनो मोन्दों साबमिट इनस्टलेसन नुनो मोन्दों, बे साबमिट इनस्टलेसनाव हाबनानै जोङो माखासे इन्टार खालामनांगौ दं एबा बेखौ जोङो माखासे आपल'ड होनांगौ दं, आपडेट खालामनांगौ दं। बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै थांनो हानाय जागोन। दायो बेवहाय जेबो क्लिक जाथ'वा, मानो होनबा बेवहाय फिजिबिलिटि एप्रभ जायाखै। फिजिबिलिटि एप्रभ जाखांनायनि उनावसो नोंथांमोना जेब्ला इनस्टल खालामगोन सलारखौ मोननो हागोन। बै माखासे प्रसेसफोरखौ नोंथांमोना बेवहाय मा खालामनांगौ भेरिफाइ खालामनांगौ एबा इन्टार खालामनानै नोंथांमोना सेभ खालामनांगौ एबा आपल'ड होनांगौ दङ। बै खामानिखौ नोंथांमोना मावनो हागोन। बेनि उनावसो इन्सपेक्सन खामानिया जागोन। बेफोरबायदिनो फारि फारि गोबांथार खामानि दं नोंथांमोना बेवहाय जेरैबायदि नुनो मोन्दों बेवहाय नोंथांमोना फारि फारि नुदों। बेफोर मोनफ्रोमबो प्रसेसा बेबायदि फारि फारि स्टेप बाय स्टेप थांगोन आरोना। आरो नोंथांनि मोननो हानाया जाहैबाय मा फिजिबिलिटि एप्रभ जाखांनायनि उनावसो बियो जागोन। नोंथांमोना स्टेटासखौ बेबायदि नायनानै लानो हानाय जागोन। जायफोरनाखि नोंथांमोना स्टेटास नायाखै एबा रोङाखैमोन नोंथांमोना नायनानै लादो। जोङो सलारखौ एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेखौ चेक खालामखानांगोन, जेराव बेवहाय नोंथांनि एप्लाइ माब्ला खालामदोंमोन बेनि डेटखौबो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन। बेवहाय डेट दङ, जेब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन बेनि डेटखौ नुनो मोननाय जायो। बियो नोंथाङा बेवहाय एप्लाइ फर रुफटप सलार इनस्टलेसन नुनो मोनदों, बे जाहैबाय एप्लाइनि थाखायल' आरोना। बेवहाय साबमिट इनस्टलेसन मोनसे दंबावो, बे खामानिखौबो मावनांगौ जेब्ला नोंथांमोनहा फिजिबिलिटि एप्रभेल जागोन बेनि उनाव। दायो नोंथांमोननो एसेब्लाबो मिथिनो होबाय बे भिडिअनि गेजेरजों। अब्ला लोगोफोर नोंथांमोना माबोरैहाय चेक खालामनांगौ जानो हागौ नोंथांमोना बुजिबाय निस्सय। अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं, बाय बाय। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।